दा दिनैहाय नै आंनि चेनेलाव गोदान भिडिअ नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना नेनानै थादो नोंथांमोना जों गासैखौबो नुगोन आरोना ओरैहाय एक्ट्रिसफोर दङ नै बिथाङा सिफुं सुदों आरोना मेन सिफुं सुग्रायाबो बिथाङानोखा मोजां सुनो गोरों नोंथांमोना सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आरोना नोंथांमोना नायदो जोंनि निउ गस्पेल एलबाम भिडिअखौहाय नुगोन आरोखि ना मोजांखा एक्ट्रिसआबो एक्टराबो हिटखा बिदिनो सिम्पोल आरोखि ना बारा हाइ दामनिबो नंद्राया थाखा फैसा बांद्राय गैया नायनोसै गडनि नामाव जा हायो एसे बानायनो सेस्था खालामदों आरोखि जोङो नोंथांमोन नायलांदो आरोखि करिय'ग्राफार डेन्सार बियो नांगौबा लेंहरनो हागोन आं नाम्बार हरना होगोन आरो सिंगेलबो मानसिया नै एक्ट्रिसआ हेलौ माबायदि मोनदों दिनैनि शुटिंआवहाय नै बाव लानो नागिरबाय बै नेक्स्ट एक्ट्रिसखौ सिंगारा नैबेनो रायजोफोर जोंनिया सिंगारा बेनोमोन दानि जोंनि एलबामनि सिंगार बियो केमेरामेन Coming. Second actress view.